Jelele, ayo, jelele. Goदान बोसोरनि गाहाय हामलायथि बयनोबो हरबाय लोगोफोर दिनै जों गोदान बोसोरनि मुङाव एसे बेरायनो थाखाय जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों स' नोंथांमोना नायदो जों बबे जायगायाव थांगोन आरो बे जायगाया माबायदि जों गासैखौबो आंनि भिडिअ गेजेरजों नोंथांमोननि थागोन बिदिब्ला जोङो थांनो फैबाय दा गामिनि मोनसे दखानाव जों मोनफैदों बाव एसे पेट्रलफोर सोना लानि एसे गारिफोरनि आदार सोगासिनो सोबायनो बिदिब्ला जों गासैबो रेडि जाबाय जों थांनोसै लोगोफोर जोङो फैगासिनो दङ जि जायगायाव आं थांनो होनना बुंदों बे जायगायाव फैगासिनो दङ स' आं देखायगोन नोंथांमोना नायबाय थादो बारा गोजान गैला 3-4 मिनिटआवनो जोङो फाइनालि मोनहैसिगोन नै दा माने 50 थाखा लाखिनाय जायो एन्ट्रि थाखायहाय 50 थाखानि उनावसो एन्ट्रि जानानैसो हाबनो मोनो आरोना फाइनालि आं मोनफैबाय आं जि नोंथांमोननि सिगाङाव दहाय बुंदोंमोन आं मोनसे जायगायाव थांगोन दिनै बे जायगायाव आं फाइनालि सफैबाय स' आं बबेयावहाय फैदों आरो मानो फैदों आं बेखौ नोंथांमोन देखायगासिनो दङ आङो ओरैबायदि मोजां ओरैबायदि क्लिन मोनसे मोजां जायगायाव आङो फैदों बेनो जाहैबाय जिरि पिकनिक स्पट लावथि आं Oh my God! Wow! बेबायदि होंगो दोंगो गोदान बोसोरनि मुङाव मानसिफ्रा रंजादों मोसादों नायदों हनै गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय फैनानै बेवहाय माने पिकनिक जाफैखौ नायदों ओरैबायदि माने मानसिफ्रा हनै सोरबाया बेलथायदों सोरबा गुग्लबदों सोरबाया मोसादों सोरबाया लोंदों बायदि बायदि आरोखि माने ओरैबायदि एन्जय माने गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनाय नैबे गोदान हेपि निउ इयारनि बयबो माने गोसोआव दुखु सुखु गारनानै ओरैबायदि रंजादों स' बिदिब्ला आं देखायहैनि माबायाव मा जायो आरो बबेथिं आं थांगासिनो दङ जानो मा लोंनो जेबो आंखाल गैयै खमला मेथाइ एरि नांगौखिनि बेसाद मुवा मोनजोबगोन गोसो बायदि मा जानो गोसो मा लोंनो गोसो जेबो आंखाल गैया लावथि नैबे जिरि पिकनिक स्पटआव बिदिब्ला आङो ओरै बारनानै थांनो आं देखायनि बबे जायगानिफ्राय माबायदि पिकनिक जाफैदों आरो बेसेबां मोसादों आङो ओरै बारलाङि नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दै दङ थारमाने दालां मोनगोन oh my God oh wow wow oh wow wow oh wow फाइनालि हाबाय बारखांबाय दायो आङो थांनोसै आरोना आं देखायगासिनो दङ नैबो गरायबो दं नै किमान 50 টাকা একদম ইয়াত পৰাই একবাৰ ঘূৰিব 3 বাৰ ঘূৰিব 50 টাকা 3 বাৰ ঘূৰিব দে আচ্ছা दा बेयाव गाखोगोन आङो र' नायगोन दिनै फार्स्ट गराय गारि কি नाम रानी नै माने फार्स्ट टाइम আজি फार्स्ट माने ইয়াত উঠিব কেনেকুৱা লাগে কিমান 50 টাকা অলপ স্পিড ঘূৰিব হা নাই এনেকুৱা নাযায় আচ্ছা গাখোনি गाखोदो आरोना नै जोबोर मोजां मोनदों कमी गिसै vortex नाय माने दुर्बल होगिसै माने ओरैबायदि मोजां मोनो आरोखि ना माने लाइफआव फार्स्ट टाइम गराय गारि गाखोनो मोनदों आं ओरैबायदि माने गोसोआव मोजां मोनदों स' नोंथांमोनाबो सोरबा जुदि गाखोफेराखैबा गाखोनानै ट्राइ नायदो नै गराय नामा रानि गोसोआव मोजां मोनो आरोना गराय गाखोनो मोननानैहाय स' लोगोफोर नोंथांमोना जुदि गाखोफेराखैब्ला मालाबाफोर गाखोनानै खोन्थादो आरो जुदि गाखोफेराखैबा नोंथांमोना गाखोनो हागोन आरोना आচ্ছা কয় বছর হয়েছে রানি টু
6 बोसोर गराय गारि गाखोबाय दा गराय गारि गाखोनायनि उनाव आं एसे थाबायदो माने जोबोद मोजां मोनदों 2023 आव फार्स्ट टाइम गराय गारि गाखोनो मोनबाय आसा खालामदों 2023 आव आंनि गासै साननायफोरा जाफुंगोन होननानै आं सानो आरोना दिनै नै फंबायमोना ओरैबायदि गोदान बोसोरनि आरोखि ना दा बिसोरो ओरैबायदि इन्जय गोदान बोसोरनि ना हेपि निउ इयार मा खालामदों ओरैबायदि मोजां जायगा माने मोसानो मानो ओरैबायदि एन्जय ओरैबायदि मोजां जायगा माने नोंथांमोनाबो फैनानै एन्जय खालामनो नागिराखै ओरैबायदि मोजां जायखौ नुयोब्ला नोंथांमोना गोसोआव साननो हागौ आरो जायखौ नुयोब्लाबो माने फैयाला थानो हानाय नङा मानो होनब्ला बेयाव मोसानो जानो लोंनो एन्जयनि थाखाय ओरैबायदि मोजां माने सुबिदा आरो खालामनाय जादों नैबे फंबायखौ लोगो मोनबाय जोबोद मोजां मोनदों हेपि निउ इयार फंबाय मा गामिनिफ्राय फैदों फंबाय आंजों बे आमथेखा बिटिनिफ्राय फैदों आमथेखा बिटिनि बिटिनि मोजाङैनो गोदान बोसोरनि मुङाव सोरबा सोरबाया थानो हायै नै सोरबाया हान्थुल' सोमावदों सोरबा सोरबाया खर'ल' सोमावदों सोरबा मोसानानै फैदों माहानि बेलेग आदाया माहानि आङो बाहायनिखा बारा गोजान मावनो बेलेग सोलोंबो मोजाङै मोजां सापर्ट खालामदों आरोना बारबोगासिनो दं जारुमना बारबोगासिनो दं नै आंबो बेजों बारलांगासिनो दं आरोना बिराद रेडि जाखाबाय नाव गाखोनोसै लन्च ना दा जों गाखोनोसै नोंथांमोना भिडिअ नायदो जोबोद इन्टारेस्टिं जागोन किन्तु बालागिसे भालागिसे ना भालागिसे ओके এটা আমি যাম এনেকা राम्रो ना राम्रो अच्छा अच्छा जलेले आयो आयो जलेले चलो लगा हाय नै जोबोद मोजां मोनदों आरो ना हायो जोबोद मोजां मोनदों ओइ जे लोगोफ्रा गिदिर बाथ्रा बुंथिया खिथारावबो ओइ जेबो नङा ओरैनो खरसिन जाला पाइलट जायो होनायसै मानसिखौ लाबो फैयो ओइ नामाथो गोग्लै थाङो बियो जाखावनो बेलाय माथो ओइ दामराफोरखौ जाखा जेबो जाया रानिं होबाय 2 गियार 3 गियार 5 गियार लागायसै गुसु मोनो आरोना जोबोद नारो आरोना ओरैबायदि मोजां जायो
Hei, जोंना बिराद जाखिना जि दं ना ओइ बिराद इन्ट्रेस्ट मोनो ब्रा ना जोबोद मोजां मोनो जोबोद मोजां मोनो ओरै गिदिंबावदो खेबसे ओरै गुफुरजों माला बायलाबावदो नांब्ला दस्राजों बारा खालामबायलागोन आं ओरै थांलाबायदिनि आइलेन्ड नै बोनोसै नामा सिमनायाबो ओरै थांजाया थौले जाया बारखो थौलेयाव जाया अ माने थौलेयाव जाया बिसिबां गोथौ इसिबां मोजां होमबाथ' बिराद गोथौफ्रा बिराद मोजां जागोन ना नैबे आइलेन्ड बे आइलेन्डखौ जों ओरै बारलांनानै नायसिगोन बै ब्रिजजों जों थांसिगोन आरोना नेजार बुस्थु दंना जायो बाव हाग्रानि बायदिसिना जुनार दैनि बायदिसिना जुनार मोनो दा बेयावहाय खाथियाव थांनो हाया आरोना गोजाननिफ्राय नायनांगौ जायो बियो माने बेयाव जुनार दङ आरोना दा बेनिफ्राय नैबे दै जाय दायो जों गाखोखांबाय दा लन्च गाखोखांनायनि उनावहाय एसे सम बोथोरबो जाबाय जोङो थांनोसै गोजौ स्टेपआव गाखोनानै जोङो थांफिनसिगोन सम बोथोरा थांनो थिनबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन स' आं नोंथांमोननो फैनानै गासैखौबो देखायबाय गासैखौबो दिन्थिबाय आसा माबायदि मोनदों नोंथाङा रायलायजाया हेभिखाना हेभि बेबायदि मोजां जायगाथ' जेरावबो गैया नुवाखै आं नुखाखै Down in my heart. लोगोफोर जों थांबाय जायगाखौ माबायदि नुदों जों खिन्थादो जायगाखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामो दाबाव बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबनो लोगो मोनफैगोन होननानै थाबाय